नै लोगोफोर बियो लामा ससेयाव थाव फोजोबनानै जि जारला खालामदों मिथिबायना नै ओरैबो खोमसिखा ओमफ्राय ओरैबो खोमसि आं बेयावनो बिमा फिसाजों हारसिं थानो गोनां जादों आरोना ओमफ्राय ओरै साहाथिं बियो थाव लायनांबाय थाबाय थांनानै सासे आबौ जानायसो नामा बेजों गाखोना थांबाय आरोना ओमफ्राय नै ओरै दंफां मिल दङ ओमफ्राय ओरैलाय न'खर दङ जा गिलुमलुम बिमा फिसाजों सानैदों थानांबाय आरोना बेबायदि खालामनाङालै मिथिबायना दिनै जि खालामबाय नोंनि उदैखौ नों सुफुंबोनो हादोंबोला बे स्कुटिनि उदैखौ मानो सुफुंनो हाया ओमफ्राय नै लामायाव बे बुस्थुआ थाखानायखायसो बे फेफाया बिसा बेयाव थाव फानो आरोना आं जिखिनि लामायाव थादों ओमफ्राय बेयाव मोनबावाखै जों थावखौनो ना आंखौ दिनै बिराद गिदिर सिगिबाय दे जारला खालामबाय जायगायाबो ओरैबायदि गिथावना गोथैबारि दाखालसो सासे सेंग्रा थैदोंमोन बे खाथियावनो बिमा फिसा थानांबाय जोङो आं दांनायाव गैया बेखिनि सुंद' भिडिअखौनो आं दिनै बानायनाय जाबाय आरोना